खुलुमबाय सुदा दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बनसु आफादा गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड सोमावसारनानै गोमखां होदों। नोंगौ बे समाव नोंथांमोननो फोरमायबावोदि बनसु आफादा बड'लेण्ड दाबिनानै गोदान दिल्लीयाव सोमावसारदों आरो जेराव नोंथांमोना नुना मोनदों बनसुनि गोबां दैदेनगिरि लाइमोनफ्रा बे समाव प्लेकार्डआव बड'लेण्ड इज आवर बार्थ राइट लोगोसे नो बड'लेण्ड नो रेस जों गोमखां होदों। गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव गोबां मानि बनसुनि दैदेनगिरिफ्रा आखायाव प्लेकार्ड लानानै नो बड'लेण्ड नो रेस बनसु लं लिभ बायदि स्ल'गानजों गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बे समाव बनसु आफादनि गोबां दैदेनगिरि जेराव बनसु आफादनि आफादगिरि बनजित मनजिलजों लोगोसे गोबां बनसु आफादनि जिल्लानि दखरानि गोबां दाब ओनसोलनि लाइमोनफ्रा बे समाव गोदान दिल्लीयाव थांनानै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव थांनानै बड'लेण्ड दाबिदों जेराव गोदान रायजो दानो थाखाय बे समाव बनसुनिफ्राय बे समाव गोदान दिल्लीयाव गोबां मानि दैदेनगिरिफ्रा थामहिनबा बनसुनि दैदेनगिरिफ्रा थांनानै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव नो बड'लेण्ड नो रेसजों गोमखां होदों। बे समाव नंगौ बे समाव फिन फोरमायबावदि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बनसुनि गोबां मानि दैदेनगिरिफोरा नो बड'लेण्ड नो रेस बे बाथ्रा एबा स्ल'गानजों गोमखां होदों गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव। बिदिब्ला दानिया फैदों बनजित मनजिल आफादगिरि बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बिथांनि दैदेननायाव बनसुनि सोद्रोमाफोरा माबायदिहाय गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बड'लेण्ड दाबिनानै गोमखां होदों दिल्लीनि जन्तर मन्तरखौ गोमखां होदों जों बिथांमोननिफ्राय जों आबुङै थामहिनबा डिसप्लेयाव नुनाय बायदिखौ जों नोंथांमोननि गेजेराव आबुङै लानानै फैदो। No Boroland, no rest, no rest, no rest. No Boroland, no rest, no rest, no rest. हमें Boroland चाहिए, चाहिए, चाहिए. जान देंगे, जान देंगे, जान देंगे, जान देंगे. We want Boroland, Boroland, Boroland. We want Boroland, Boroland, Boroland. No Boroland, no rest, no rest, no rest. Divide us up. We want justice, justice. We want Boroland, Boroland, Boroland. We want Boroland, Boroland, Boroland. Divide us up. Divide us up. We want Boroland, Boroland, Boroland. We want Boroland, Boroland, Boroland. We want Boroland, Boroland, Boroland. No Boroland, no rest, no rest, no rest. No Boroland, no rest, no rest, no rest. We want Boroland, Boroland, Boroland. Divide us up. Divide us up. Divide us up. We want Boroland, Boroland, Boroland. We want Boroland, Boroland, Boroland. We want Boroland, Boroland, Boroland. Boroland हमें चाहिए, चाहिए, चाहिए. Boroland हमें चाहिए, चाहिए, चाहिए. Boroland हमें चाहिए, चाहिए, चाहिए. We want Boroland, Boroland, Boroland. Divide us up. Divide us up. No Boroland, no rest, no rest, no rest. We want Boroland, Boroland, Boroland. No Boroland, no rest, no rest, no rest. We want Boroland, Boroland, Boroland. Divide us up. Divide us up. No Boroland, no rest, no rest, no rest. No Boroland, no rest, no rest, no rest. No Boroland, no rest, no rest, no rest. Divide us up. Divide us up. No Boroland, no rest, no rest, no rest.
दिनै दिल्लीयाव बर' फरायसाफोर आलादा रायजोखौ मोनैनि थाखाय जोङो खालामफैदों बेयाव फैदों संबिधाननि मोन्थाय जोंनि जोनोमनि मोन्थाय बड'लेण्ड एजुकेशनल राइट्स इकोनॉमिकल राइट्स सोशल राइट्स जोबोद खम समनि गेजेरावनो जों खोनानो मोनो 2026 सनाव 2022 मायथाइयाव आलादा रायजो आलादा रायजो गेजेराव जोंनि गोजामसिन बिबान बेखौ जों दाफुंनानै होनांगौ आरो गासैबो भारताव जिखिनि रायजो सेपारेट स्टेट डिमान्ड खालामदों बेखौ लानानै मोनसे आलादा थाखाय खम समनि गेजेरावनो स्टेट डेलिगेशन कमिटि कमिसन बेखौ दाफुंनांगौ जाहाथे गासैबो रायजोखौनो दाफुंनांगौ जितु हिल प्रदेश मिथिलांचल गुबुन रायजोआव बिदि आलादा रायजो दाबिगासिनो दा बेखौ लानानै जोङो गासिबो सावरायदोंबो आरो MP MLA मिनिस्टारखौबो लोगो हमदों दा बिथांमोनाबो जोंखौ रायजो जाजानायखौ खालामो आरो जोबोद खम समनि गेजेरावनो जों सावरायगोन आरो आलोचना खालामगोन बिथांमोना खोन्थादों मोननायनिबो जोंना सम्भावना दङ अलरेडि दाखालि सारखौ बिथांखौबो जों सावरायखाबाय थांनाय डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव फैनानै जे बिथाङाबो आलादा रायजो बड'लेण्डखौ दाफुंनांगौनि बिथाङाबो जोंखौ हेफाजाब दङ आरो जेरै मन्थ्रि आरो मन्थ्रिफोरखौ बिथांमोनखौ जों संसदाव पार्लियामेन्टआव बिथांमोना बड'लेण्ड रायजो जानांगौ मानो होनबा जोंनि डिमान्डआ बहुत माने गोजामसिन डिमान्ड आरो बे डिमान्डआव जोंहा हाजार हाजार जेरै एनडिपि फंबाय बिथांमोना बहुत माने शहीद जालांबाय रुंसारि जालांबाय दा जोंनि बर' आइजोफोरा उदारि जालांबाय खामानि सुबुं मावनांबाय न'खर संसार खहा जालांबाय बे आलादा रायजो मोनदांखौ मोननो थाखायनो गासैबो बर' रायजोफोरखौ सानो जे अनसुआ जों बर' माहारि फरायसा आफादा जों आलादा बर' रायजो जाहोबा अब्लासिम जोंनि आन्दलना जोंनि सोमावसारनाया थाबाय थागोन हाँ, हम लोग आज बोरोलैंड की जो मांग कर रहे हैं बोरो नेशनल स्टूडेंट यूनियन उनके आंदोलन में हम लोग शामिल हुए हैं। इन लोगों का मांग बिल्कुल जायज़ है। जैसे हम लोग मिथिला क्षेत्र से आते हैं, जो हम लोग भी बिहार से अलग मिथिला स्टेट की मांग करते हैं, लगातार हम लोग भी आंदोलन करते हैं। वैसे ही हमारे बोरो भाई लोग भी आंदोलन कर रहे हैं और बिल्कुल बोरोलैंड भी बनना चाहिए, मिथिला भी बनना चाहिए। देश में कम से कम भारत देश में करीब 10 स्टेट अभी बनना ज़रूरी है, क्योंकि डेवलपमेंट ज़रूरी है। जब अमेरिका की जनसंख्या सिर्फ 34 करोड़ है, वहाँ पे आपको 50 स्टेट हैं, लेकिन भारत में अरबों की आबादी है और यहाँ सिर्फ 28 स्टेट हैं। तो कहीं ना कहीं डेवलपमेंट में हम लोग पीछे हो रहे हैं। अगर क्षेत्र छोटा होगा तो वहाँ पे बिल्कुल डेवलपमेंट होगा। हम लोग की भी मांग है कि देश में करीब करीब 10 राज्य अभी बनना बहुत ज़रूरी है, क्योंकि बहुत बड़ा राज्य हो गया। एक सीएम के बस का बात नहीं होता कि पूरा राज्य एक अपने कार्यकाल में पूरा घूम ले, इतना बड़ा बड़ा स्टेट है भारत में। तो हमारा यही मांग है कि बोरो भाई की भी मांग पूरा किया जाए। हम लोग इनके साथ हैं, मिथिला वाले लोग इनके साथ हैं। आगे हम लोग जब भी आंदोलन करेंगे तो हम बोरो भाई के साथ, मिथिला स्टूडेंट यूनियन भी इन लोगों के साथ आंदोलन में भाग लेगी। धन्यवाद।